खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ गसाइगावनि सराइबिलाव डेभेलपमेन्ट अफ हिस्टरिक संकस बाथौ खेराइसालिनि मुङाव होनाय लटारि खेलानि बान्थाखौ गथायबाय। गसाइगावनि भारत भुटान सिमा ओनसोल चौधुरीघाटआव थानाय जारिमिनारि संकस खेराइसालिखौ जौगाखांहोनो थांखिजों डेभेलपमेन्ट अफ हिस्टरिक संकस बाथौ खेराइसालिनि बानजायनायाव थांनाय 30 आगस्ट खालि मोनसे लटारि खेला खुंफुंनाय जादोंमोन। बे लटारि खेलानि बान्थाफोरखौ मैया भारत भुटान सिमा ओनसोल चौधुरीघाटआव थानाय जारिमिनारि संकस खेराइसालिनि लांगोनायाव गथायनानै होयो। सेथि बान्थाखौ बरपेटा जिल्लानि सुलिकाटानि हेमेन दासआ मोननो हादों। नैथि बान्था बलेन'खौ गसाइगाव सराइबिल गामिनि दारां बसुमतारिया मोननो हायो आरो थामथि बान्था मारुति सुजुकी वागनारखौ गसाइगावनि गसाइनिसना सिकारबिल गामिनि एडेन बसुमतारिया मोननो हायो आरो गुथि बान्था महिन्द्र थारखौ गसाइगावनि खोदोमगुरि गामिनि आब्दुल कादेर शेखआ मोननो हायो। नैथि खौराङाव दङ गोबां रायजो राजाफोरनिफ्राय रां लुथि होनाय YBY ट्रेडिं एपखौ लाबोग्रा गाहाय अनिराम बसुमतारि आरो मिथिंगा नार्जारिखौ CIDआ हमबाय होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ जम्मु आरो काश्मीराव गुलि गावलायनाय जाथाय। जम्मु आरो काश्मीरनि बिधान सभा बिसायख'थिया खुंफुंजानो बारा सम गैलिया। फैगौ 18 सेप्तेम्बराव बिधान सभा बिसायख'थिनि गिबि खोन्दोआ खुंफुंजागोन। नाथाय बिसायख'थिनि खाथि समावनो जम्मु आरो काश्मीराव फिन आरोबाव रैखाथि हान्जा आरो उदखारिनि गेजेराव गुलि गावलायनाय जाथाय जादों। जम्मु आरो काश्मीरनि नौशेरा सेक्टराव जानाय बे गुलि गावलायनाय जाथायाव भारतारि आर्मिया उदखारिनि हाबफैनायखौ होबथानायाव जाफुंसारदों। गुलि गावलायनाय जाथायाव रैखाथि हान्जाया सानै उदखारिफोरखौ गावथारनो हादों आरो सिग्रोमनायाव रैखाथि हान्जाया गंनै AK-47, गंसे पिस्तल आरो सानै सुबुंखौ हमनो हायो। सानै उदखारिफोरखौ फोजोबस्रांनानै उदखारिफोरा हालामाव हाबफैनायखौ होबथानो थाखाय बे सिग्रोमनाय हाबाफारिखौ लादों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि गोदानै सायख'जानाय आफादगिरि महरै हांगोमा नार्जारि आरो गाहाय नेहाथारि महरै राकेश रामसियारि बिथांमोनखौ नैथि खेबनि थाखाय सायख'फिनबाय। बाथि खौराङाव दङ मासबाद पुलिसआ सिग्रोमनानै 286 केजि गान्जा बोखांनो हादों। उदालगुरि जिल्लानि मासबाद पुलिसआ थांनाय हराव सिग्रोमनाय हाबाफारि लानानै गोबां बिबांनि गान्जा बोखांनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला मोनसे जर'खा सुलुंनि बिथायाव मासबाद पुलिस थानानि SI कमल चन्द्र नाथ, लालपानि पुलिस थानानि IC प्रणब बर'आ SI चित्रशील दासनि दैदेननाय पुलिस हान्जाया थांनाय मैयानि हराव आसाम अरुणाचल प्रदेशनि सिमना ओनसोलनि निजरा सेन्टारनि खाथियाव थानाय हाग्रायाव सिग्रोमनाय हाबाफारि लायो। पुलिसनि बे सिग्रोमनाय हाबाफारियाव हाग्रा बारियाव दोनखोमानाय गासै 286 केजि गान्जा बोखांनो हायो। उनाव बोखांनो हानाय गान्जाखौ पुलिस थानासिम लानानै थाङो आरो मोनसे केस थिसननानै नायबिजिरनायखौ जागायो। बोखांनो हानाय गान्जानि बेसेनखौ 1,43 लाख रां जागोन होनना पुलिसआ मिथिहोदों। द'थि खौराङाव दङ BPF दोलोजों लोगो नांनानै गण सुरक्षा पार्टीआ बिसायख'थि गेलेनो थियारि होनना नब कुमार सरनियाया खौरांनि गेजेरजों बुंथिदों। स्निथि खौराङाव दङ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट साफारिनि मिनि स्टेडियामाव गोसोखांथि लाइसुमा स्वर्गियारिनि प्राइज मानि फुटबल टुर्नामेन्ट एबा जोलुर बादायलायनाया मैया जोबथा सान एबा फाइनाल गेममोन। बे गेलेनाय बादायनायाव रौतानि ज्ञानोदय FCआ जियादल FCखौ 1 गल फारागथियाव फेजेननानै देरहासार जानो हायो। मैयानि बे हाबाफारियाव लखिमपुर लकसभा समष्टिनि MP प्रदान बरुवा लोगोसे जनाइ समष्टिनि MLA बवेन पेगुआबो आलासि महरै बाहागो लादोंमोन आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारि आरो गोबां गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो आलासि महरै बाहागो लायो। दाइनथि खौराङाव दङ गुवाहाटीनि IIT हस्टेलाव सासे फरायसानि गोथै सह बोखांदों। भारतारि बिरोंदामिन फसंथान IIT गुवाहाटीनि BTech कम्पिउटार बिगियाननि 3थि बोसोरनि फरायसा 21 बोसोर बैसोनि बिमलेश कुमारनि गोथै सहखौ मैया फुङाव ब्रह्मपुत्र हस्टेलाव थानाय गावनि खथायाव बोखांनो हायो। फरायसाया गावनि जिउखौ फोजोबना लादों होनना मिथिनो मोननाय जादों। जिउ फोजोबना लानाय फरायसाया उत्तर प्रदेशनि थागिबि होनना सिनायथिनो हादों। गुथि खौराङाव दङ MLA लरेन्स इस्लारिया मैया सरलपारा हाथाइसालियाव मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव गोसोखां न'ब्लां लुफुंनो 1 कौटि रांनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। जिथि खौराङाव दङ बाक्सानि मसलपुराव सासे आइजोआ दोन जाख्ल'नायनि जाथाया सोराङाव फैदों। बाक्सा जिल्लानि मसलपुर पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय बांलाबारि गामिनि माइनाव ब्रह्म मुंनि आइजोआ ट्रेडिं स्केमाव कौटि रां बुथुमदोंमोन। माइनाव ब्रह्म मुंनि सासे आइजोनि हेंथायै गोख्रों अजद होनायजों लोगोसे
बाक्सानि मसलपुराव एफआइआर होबाय होनना मिथिनो मोन्दों। 17थि खौराङाव दङ सिबेसन नार्जारिया PhD डिग्रीखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय मोनफुंबाय। एन एनालाइटिकेल स्टाडि अफ द कन्ट्रिबिउसन अफ मधुराम बर' इन बड' लेंगुवेज एन्ड लिटारेचार आयदानि सायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि लेङाइ बिबुंगिरि डक्टर लाइस्रि महिलारिनि नायदिंनायाव फरायसंनानै बिथाङा PhD डिग्रीखौ मोनफुंनो हाबाय। बिथाङा आसाम रायजोनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगाव ओनसोलनि निउ बालाजान गामिनि थागिबि रुंसारि जयरन नार्जारि आरो पार्बती नार्जारिनि नैथि फिसाज्ला। 12थि खौराङाव दङ सनितपुर जिल्लानि दिखियाजुलियाव सासे फोरोंगिरिया 10 थाखोनि फरायनाय सासे फरायसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाया ओनसोल नाङैनो दावराव दावसि सोमजिखांहोदों। दिखियाजुलिनि रौमारि गुदि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि श्रीमन्त बरुवानि गाज्रि खामानिफोरा बयखौबो सोमोनांहोदों। लेङाइ फोरोंगिरि श्रीमन्त बरुवाया गावनो 6 बोसोर बैसोआव गावनि न'आवनो लानाय सासे लाइमोन सिख्लाया दा 10 थाखोआव फरायगासिनो दङ। फोरोंगिरि श्रीमन्त बरुवाया हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय आरो गाज्रि आखु दिन्थिनाय जाथाया गुवार ओनसोलाव गोख्रों फिनजाथाय सोमजिहोदों। गाग्लोब जाग्राया जाथायनि सोमोन्दै जायगानि राकसमारि पुलिस थानायाव सिगाङावनो एफआइआर होखांबाय। जायगानि सुबुंफोरा पुलिस खुंथायखौ दुथां फोरोंगिरिखौ गोख्रोंसिन साजा होनो दाबि खालामदों। 13थि खौराङाव दङ इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि जाख्ल'नायनि सायाव भकतपारा दख'रा एबसुनि गोख्रों अजद। मुदैबारि ब्लक इउपिपिएलनि लोगो आफादगिरि फुकन चन्द्र बर' आरो ब्लक लाइमोन गांखंनि आफादगिरि उत्तम कुमार बर'नि सायाव जाख्ल'नायनि गोख्रों अजद होदों भकतपारा दख'रा एबसुआ। भिडिअनि गेजेरजों ससे खोनासंलांदो। जों भकतपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मैया गोनां मोनसे आयदानि सायाव जोङो सावरायदोंमोन जे भकतपारा हालामनि मोनसेल' गेलेग्रा फोथार बड' स्पर्ट्स प्लेग्राउन्ड, बेयाव बै समनि आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथांनि मोनसे सिमांनि मोनसे प्रजेक्टमोन जे सारा आसाम नाङैनो 500 बेबायदि गामि ओनसोलाव गेलेग्रा फोथार जौगाहोनाय बा डेभेलपमेन्ट खालामनाय मोनसे थांखि बिथाङा लादोंमोन। थिग बेबायदिनो नैबे भकतपारा हालामावबो वान अफ दा प्लेफिल्ड हिसाबै जोङो मोननो हादोंमोन 20 लाख रांनि मोनसे स्किम। आरो भकतपारा हालामनि रायजो राजा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बै स्किम इमप्लिमेन्टेसननि थाखाय 2 हालामनिनो सुबुं आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि मोनसे आफाद दानानै बिथांमोनखौ बिबान होनाय जादोंमोन। नाथाय गोलाव सम दिनैसिम जे थासारिखौ जोङो नायोब्ला जे गेलेग्रा फोथारा जेरैबायदि जौगानांगौमोन जेबायदि डेभेलपमेन्ट जानांगौमोन बियो इनकमप्लिट जानानै थाबाय। बरन्स जोङो नुबाय बेयाव जाख्ल'नायनि मोनसे गेम सोलिनायखौ जों नुबाय। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों दिनै रायजो राजानि सेराव बे मेसेजखौ होनो नागिरदों आरो जिखिनि बिफानारि अफिसार बिथांमोन दङ बिथांमोना जाहाथे बिनि सायाव मोनसे इनकुवारि खालामो। जोङो खोनानो मोन्दों बिटिसि खुंथायाव थानाय राजखान्थि हान्जानि दायो बिथांमोना गोहोगोरा बिबानगिरि। बेनि थाखाय बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांखौबो खावलायगोन जाहाथे बिनि सायाव मोनसे प्रपार इनकुवारि आरो तदन्तआ जानांगौ। मानोना जोङो डकुमेन्ट्सखौ जेला जोङो इनकुवारि खालामनानै जोङो नायो जोंनि हालामाव थानाय आसाम ग्रामीण बिकास बेंक बेयाव 17 लाख रां अलरेडि उइथड्र जानायखौ जोङो नुनो मोन्दों। नाथायबा जिबायदि 17 लाखनि डेभेलपमेन्ट जानांगौमोन जे फुल फ्लेजेड हौवा बा हिन्जावनि ड्रेसिं रुम अफिसियेलफोरनि थाखाय ड्रेसिं रुम सोरगिदिं बाउन्ड्रि वाल जोंनि आर्ट फिलिं प्रपार कार्पेटिं जिबायदि जानांगौमोन दिनैसिमबो बेखौ जोङो जानायखौ जों नुनो मोनाखै। थ' बिनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो खावलायो जाय बिथांमोना बेफोरबायदि जाख्ल'नाय खामानि जोंनि हालामखौ बन्चित खालामनानै गेलेगिरि बिथांमोनखौ बन्चित खालामनानै जाबायदि षड़यन्त्र खालामनानै जाख्ल'नायखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामबाय। बेयाव जिहेतु बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनांगौमोन प्लेग्राउन्ड जौगानाय, नाथाय बिथांमोना जाख्ल'नाय एबा करापसनखौ गावनि उदैखौ सुफुंनो थाखायसो बेखिनि खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों। थ' बेखिनिखौ जाहाथे जिखिनि बिफानफोर दङ आरो डिपार्टमेन्ट जिहेतु दङ हायार अथरिटि बिथांमोना जाहाथे इनकुवारि खालामनानै मोनसे बेबस्थाखौ लायो। आरो बिनि सायाव जुदि एक्सन लायाब्ला नोंथांमोननि नेक्स्ट पदक्षेपआ मा जागोन? जोङो रायजो राजानि खावलायनाय हिसाबै जोङो मोनसे थांखि लादों
जे डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसार बिथांनो जोङो मेम'रेन्डाम हिसाबै जोंनि जि खुद्रिनाय बा जि डिमान्ड लेटार बेखौ जोङो गथायगोन। फैबाय थानाय समाव बिथांमोना जेबो एक्सन लायाब्ला बेखौ जोङो आयेननि राहाजोंबो जोङो बेबस्था लानो जोङो बाध्य जागोन। दा हालामनि जौगानायनि सार्थआव गेलेग्रा फोथारनि जौगानायनि सार्थआव बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गेवलां मेल लादोंमोन। बे गेवलां मेलनि गेजेरजों आफादगिरि महरै फुकन चन्द्र बिथांखौ सायख'दोंमोन। उत्तम कुमार बर' बिथांखौ गाहाय नेहाथारि हिसाबै नैबे स्किम बे आसनिखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनखौ हालामनि रायजो राजायानो सायख'नानै होदोंमोन। नाथायबा जोङो गासै रेकर्डखौ जोङो नायोब्ला बिथांमोननि गासै जाख्ल'नायनि जि दस्तावेज बेखौ जोङो नुनो मोन्दों। अलरेडि डिपार्टमेन्टजों जों सावरायखांबाय आरो सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनाबो बेबस्था लानायखौ फोरमायदों। बिनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिनि सायाव जोङो मेम'रेन्डाम हिसाबै जोङो गथायनाय जागोन। भगतपारा बड' स्पर्ट्स क्लाबनिफ्राय बे बेलायाव बेखौनो बुंनो सानो बे स्किमा सोलिनाया दिनै 5 बोसोर जाबाय। गासै 20 लाख रां बे स्किमनि थ्रुयै भगतपारा बड' स्पर्ट्स क्लाबनि जि गेलेग्रा फोथार बेनि इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय खामानि मावनो मोननाय जादोंमोन। आरो दिनै बेयो फैयै फैयै 5 बोसोर बारबाय। 5 बोसोर जानायनि उनावबो बेनि जि इनफ्रास्ट्राक्चार बा डेभेलपमेन्ट बेखौ जोङो नुनो मोनासै। जिखिनि मावनो गोनां स्किम मथे दंमोन बेखिनि खामानिखौ बिथांमोना मावाखै आरो जिखिनि खामानि मावदों बेबो जेबो क्वालिटिनि खामानि जायाखै। ओंखायनो जों बर' स्पर्ट्स एस'सिएशननिफ्राय जोङो बे बेलायाव जोङो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसार बिथांखौ जों लोगो हमना सावरायनाय जादों आरो बिथांखौ जोङो बेनि सायाव बेबस्था लानो थाखाय जोङो अलरेडि फोरमायदों। आरो मैया जोङो रायजो राजानि हेफाजाबजों मोनसे मेलनि हेफाजाबजों जों मोनसे रेजलिउसन लानाय जादों जे फैबाय थानाय समाव बे खामानिया थाबैनो जुदि कमप्लिट जायाब्ला DSO बा जोङो स्पर्ट्स अफिसार बिथांखौ बेनि सायाव बेबस्था लानो आरो नङाबा जोङो बेनि सायाव आयेननि भाबै जों बेबस्था लानो बाध्य जागोन। बे बाथ्राखौ जोङो फोरमायदों। बेखिनिखौनो बुंबाय। भगतपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं बेखौसो बुंनो सानो दिनै जानाखि मोनसे फिल्ड डेभेलपमेन्ट स्किम मोनसे फैदोंमोन बेयो जोंनि भगतपारा हालामनि थाखाय जोबोर मोनसे मोजां खौरां। नाथायबा दिनै जा मोनसे फिल्डखौ डेभेलप खालामनायनि मोनसे स्किम बेखौ बिथांमोना मोजाङै साक्सेसफुल खालामासै। बिथांमोना रांफोरखौहाय बिथांमोना 720 एलनि भितरावहाय 17 एलखौनो बरनबाय। खिन्थु खामानिफोराहाय मोजाङै साक्सेस जायाखै। दिनै बे फिल्डनि गेजेरजोंनो जोंनि हालामनि सेंग्रा सिख्ला गोबाङानो साख्रि मोनबाय आरो मोजां मोजां प्लेयार्सफोरबो ओंखारदों। बिनि थाखाय जों सानो जोंनि बे फिल्डखौ जों डेभेलप खालामना लानांगौ आरो जायफोर बिथांमोनखौ बिबान होदोंमोन बे खामानिखौ मावनो थाखाय बिथांमोनाहाय थाबैनो बे खामानिखौ मावफुंनांगौ। आरो लोगोसे बेखौ बुंनो सानो आङो दिनै जोंनि हालामाव कुन्जुलता बर' आब' दं। बिथाङा इन्टारनेसनेल एथलेटिक प्लेयार सासे। बिथांनि जायगायावनो दिनै बेबायदि जाख्ल'नाया जायोबा दिनै जोबोर दुखुनांथाव बाथ्रा जागोन। बिथाङा बे फिल्डआवनो प्रेक्टिस खालामनानै दिनै इन्टारनेसनेल सासे प्लेयार जाहैदों आरो दिनै बे फिल्डखौ जोङो बेबायदि सोरबा सासे सानैनि जाख्ल'नायनि गेजेरजों जोङो फेलें खालामना लायोबा बे जोंनि थाखाय मोजां जानाय नङा। बिनि थाखाय आङो खावलायगोन जायफोर बिबानगिरि बिथांमोनखौ जों दख'रा एबसुनिफ्राय बिबान होनाय जादोंमोन बिथांमोना थाबैनो